गामिखौ साखनग्रानिफ्रायसो बासायनो फैदों। आं दिनैसिम साखनग्राखौनो नुफेराखै, नोंसो नुफैबाय। साला साखनग्राखौ नुफेराखै बियो। आं बिनि साखनग्राखौ नुफैदों। नांगौबा दिनै साखनग्राखौ मिथिबाय। माबोरै गोसो होबाय? बेनोब्ला बेफोरबायदिनो साखनग्राखौ। आं साखनग्रा नङालै आदा। आं साखनग्रा नङा। आंनि मुङा डक्टर हावहाव नार्जारिसो। आंनि गामिया क'क्राझार टाउनावनो। आफानि मुङा स्राय स्राय नार्जारि। बेखौ बेंनो बेंनांगौआ आंनि बे सासनि खामानिनि थाखायसो। गिबियावनो लोरगि थियेटार ग्रुप आरो दिनैनि साखनग्रा थियेटारखौ लिरनाय लिरगिरि केशब मुसाहारि आरो बेखौ बिथोन खालामनाय सन्जीब ब्रह्म बिथांमोननिसिम आं आंनि गोरबोनिफ्राय गिबियावनो साबायखर बावनायखौ जासिदों। जोबोद मोजां मोनसे बे फावथाय, बेयो जोंनि समाजाव खाबजानाय मोनसे फावथाय आरो बे फावथायनि गेजेरजों निस्सय जोंनि समाजाव सोलिबाय थानाय माखासे खोमसि फोथायनाय, जोंनि गेजेराव गाज्रि मोनसे साननाय, बे साननायखौ जोंनि समाजनिफ्राय गैया खालामनो थाखाय बे नायजाबनि गेजेरजों, बे फावथायनि गेजेरजों जथेस्थ' जोंनि समाजाव मोनसे सोलायनाय लाबोगोन आं बेखौ आसा खालामदों। माने साखनग्रा गोसोनि जे साननाय, गोसोआव जे मोनसे गाज्रि फोथायनाय, बे फोथायनायानो जोंनि हारिनि जौगानायाव हेंथा होबोबाय थादों आरो बियो सम सम जोंनि समाजनि गेजेराव बाहागो लाबोबाय थानानै जोंनि लाइमोनफोरनि जौगानाय, जोंनि समाजनि जौगानाय बे फारसे गोबां हेंथा होबोबाय थादों। दा बिथांमोनहा जे एथ' मोजां मोनसे फावथाय लानानै फैदों जोंनि समाजनि गेजेराव, बियो थारैनो मोनसे मोजां लामा दिन्थिगोन आं बेखौ आसा खालामनाय दङ आरो इयुनावबो बिथांमोननि बेबायदि दिन्थिफुंनायनि गेजेरजों जोंनाव मोनसे सोलायनाय, मोनसे जौगानायनि मोनसे मोजां लामाखौ मोनगोन बेखौ आसा खालामनो हायो। धन्यबाद।